जोंनि गेजेरजों माखासे एबसुनि डिस्ट्रिक्टनि लिडारफोरखौ स्टेटमेन्ट होनाय नुदों जे मैया थांनाय केजिसिसि इलेक्शननि बारै आरोना दा बिथांमोनहा बुंदों जे मैया एन्टि ससियेल एलिमेन्ट जालांदों आरो गाज्रि भाबै इलेक्शन जालांदों नाथाय जों मिथिनो मोननायाव इलेक्शना मोजाङै मोजां सोलिदों आरो बे इलेक्शनाव जोंनिनो बिएसइउनि सापर्ट होनाय टीम इन्टिग्रिटिया 7 जन देरहानानै थांबाय आरो बेहाय माखासे जेनदों नाथाय इलेक्शना फेरैनो जादों दा बेहाय बिथांमोनहा बुंदों जे माखासे एक्टिभिटिसा पलिटिकेल पार्टिनिफ्राय फैदों नाथाय बे नङा बिएसइउआ मोनसे स्टुडेन्ट विं जोङो थोंजोङै सापर्ट खालामदों नाथाय बेहाय जेबो एन्टि ससियेल एलिमेन्ट्स जायाखै जों बे इलेक्शनाव मरेल सापर्ट होदों डेडिकेट खालामनानै स्टुडेन्टफोरखौ देरहादों बे कलेजा गोदोनिफ्रायनो रिपुटेड कलेज जानो हागौ सिगाङाव एबसुफोराबो बाहागो लादों बिएसइउआव बाहागो लादों जेननाय देरहानाय थाखायो नाथाय नैबे फंसे खोथायाव जोंबो दुखु मोनदों जे एन्टि ससियेल एलिमेन्ट्स एक्टिभिटिस बाहायदों होनदों फैसा थाखा बाहायदों होनदों नाथाय बे नङा स्टुडेन्टखौ जों मटिभेट खालामदों आरो कलेजनि डेभेलपमेन्टनि थाखाय मा मावनांगौ मावनाङा बेखौ जोङो साजेस्ट खालामदों केम्पेइनखौ मारै खालामो बेखौ साजेस्ट खालामदों इन्टारेक्सनखौ मारै खालामनांगौ बेखौ जों साजेस्ट खालामनानै इनकारेज खालामदों बेफोरनि गेजेरजों बिसोरो देरहालांदों आरो माखासे बाथ्रा बुंदों जे बिपिएफनि सापर्टार्सफोर फैदों सोरबा हाग्रामानि मुं सुदों बे नंखाय जानो हागौ सोरबा साफा सानै मोजां मोनग्रा सुबुंफ्रा उननिफ्राय बुंहरदों जानो हागौ जिहेथु जेन'बा जोंनि बिएसइउआ बिपिएफजों दाजानाय मोनसे स्टुडेन्ट विं बेवहाय जेबो एलिमेन्ट्स एन्टि ससियेल एलिमेन्ट्स खोथा फैया डेम'क्रेटिकेलि भाबै जोङो इलेक्शनखौ गेलेलांदों जे केजिसिएसइउआ एभ्रि इयार इलेक्शन खुंबाय थायो जों बिदिनो बाहागो लाबाय थागोन आरो मोनफ्रोमबो कलेजावनो जोङो बाहागो लानानै जोंनि केन्डिडेटखौ देरहालांनो नाजाहोगोन आरो बियो जोङो कनस्टिटिउसनेल राइट्सजोंनो गेलेलांगोन जेबो बेहाय मोनसा मोनसिनि प्रब्लेम फैया आरो जोङो गाज्रि भाबै इलेक्शन गेलेनो साना दा गासिबो जेननाय देरहानाय केन्डिडेट्सफोरखौ आं कंग्रेचुलेट खालामनो सानो लिडारशिप क्वालिटिया जिहेतु कलेजनिफ्रायनो फैयो बेनोसै गोजोनथोंसै जों नुनो मोन्दों माखासे ससियेल मिडिया फेसबुकफ्राव जे थांनाय सिगां दिननिफ्रायनो सोरबा एमसिएलए सोरबा इएम बेफोरजों फटक लानाय सोरबा स्टुडेन्टफोरखौ जानोबो हागौ जायाबो जानो हागौ जों बेफोरबादिखौ बुंफिननांगौ जे बायध'थाबो गैया नाथाय जोङो 2021नि इलेक्शनाव नुदों बुसु इलेक्शनाव बड'लेण्ड इउनिभार्सिटि स्टुडेन्टस इउनियननि इलेक्शनाव नुदों जे सानै इउपिपिएलनि नेता उकिल मुसाहारि आरो रन्जित फेरेंगा सार बिथांमोनहा थांनानै जे जिएस बिथांखौ आर'नाइ सिलायदों बेफोरखौ जों बुंनो थाङामोन नाथाय खिन्थु दा बिपिएफ राजनितिखौ गेजेराव जुदि बिपिएफ राजनितिक हान्जाखौ जुदि गेजेराव लाबोबा जों बेफोरबादि खोथाखौबो बुंनांगौ जानानै फैगोन नाथाय इलेक्शना जोबनानै थांबाय दा फ्रि एन्ड फेयार जादों जों बेफोरबादि बाथ्राखौ मख'नो सानाखैबा दा मख'नांगौ जाना फैबाय 2021नि इलेक्शनाव बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव राजनितिक इउपिपिएल दोलो राजनितिकनि इएम बिथांमोनहा थांनानै आर'नाइजों बरायहैदों जों बेफोरबादि बाथ्राखौ बुंनो सानाखैमोन नाथाय बुंनांगौ जाना फैयो दा एबसुआनो इउपिपिएल ना इउपिपिएलानो एबसुमार जों बेखौ सन्देह दा बुंनांगौ जायोबा मख'नो गोनांगौ जायोबा जोङो बुंलांबावगोन उनाव एसेनोसै